बावखुंग्रि थांदोंमोन गाइस ज' लोगोफोरजों बिराद बुरजा इन्जय बहुद मानसि जादोंनो आयु गोमखा बै लोगोफ्राबो लाजिलायदोंसो फार्थिगासिनो बेहायनो जोंहा ज'नो लोगो आयु फुरलाया देन्जारखा मोखां खोबथेलायदों जुम बोजाबाय आसोला जोंजों जुम देन्जारनो बलराम खान्थालगुरिनि बिथाङा लोगोफोरजों दिनैसो ज' सनमान बियो दागांनि ससमा गानदों लोगोफोरजों ज' दिनैसो लोगो मोनलाय बैसागुआव बहुद पार्टि जाबाय जोंहा रंजा बाजा एसे इन्जयबो खालामबाय आरोना गाज्रि दा मोनसै दिनैहाय जौबो लोंबाय जोङो बियार लोगोफोरजों एसे बहुद इन्जय जाखादों दिनै जों दा हाजोबो गाखोगोन ससे आयु आसोला जानो होखाबाय नै सैमा बेदरखौ फुवानो जोंहा बेलपाथिजों मोसाखाबाय ओरैबायदि भिरखामोन आरोना गाइस आयु होबाय जों मोसानाया देन्जार मोसाखाबाय आरो दा बासोनफ्राबो होखाबाय बहुद इन्जय खालामोन आरोना गाइस दा बुंसै गरमबो गरमखौनो फात्ता मोनथियासै जों मोसानानै ओरैबायदि आरो मा जाबावनो ओरैबायदि आरोना बयखौबो मालायनि दामनायजों जोंहाथ' लांफायासै ओरैबायदि मालायनिजोंसो जा खुसि बैसागुआव मोसानायलाय मा जानो नङा होमबा नै जा मोसाबाय जों लोगोफोरजों दसे आयु नै मानसिफ्राबो थांलाय फैलाय गोगोम जोंहा दसे रेस्ट लादोंमोन आरोना लोगोफोरजोंबो दसे मा होनो गानखौनो ओरैबो दामनाय ना जों माबाखौनो होनाय जायासै मिउजिकफोरखौनो ओरैबायदि दावराव कपिराइट जागोन साननानै जों दा न'आव भइससो होनांगौ बायद' जाबाय आरोना प्राइज मोननाय दा जों न'आव फैगासिनो दङ रुपानिजों फैग्रोबाय जों बिसोर उनावनो जोंनि फैगासिनो दङ गाइसमोन जों सानैजों जा फैग्रोबाय जाला दिनै बुहुद फेखाबाय आरोना एसे बियार लोंबाय नालाय फेबायानो आरोना गरमबो ना